हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टीडी प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' आंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोंहा दाखालि फाथो सुनो खामला होदोंमोन नालाय बिनिनो एसे फैसा होनो दोङो बेखौनो आङो नोंथांमोननि गेजेराव एसे शेयार खालामनो होननानै सानबाय। ओमफ्राय बेजोंनो लोगोसे जों दखानाव माने एसे बेलासि जानायनि माबा माबि जानो सानदों आरोना। दिनैनि जोंनि ब्लगखौ नायलांबाय थादो लोगोफोर दा मामा। ओमफ्राय जोंनि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो दे लोगोफोर। दे बिदिब्ला जों थांबाय थानो माने आङो भिडिअ'खौनो लाबोबाय थानाय जायाखै ना मामा, समनि आंखालाव जोंना बाबाया जोङो टाइम होनो हायाखै। दिनैसो ओंखारनाय जाखासिगोन आं बिराद गोबाव जाबायमोन लामाथिं ओंखारिया। गोलोमजोब्बाय आङो ब्लाउसआ सिग्लाबलायबाय। फैबाय जोंना मुटुआ थांगासिनो जों दिनैसो ओंखारनो मोनदों ना मामा। लांदां जोबोद ने उलाव लाव नुदों लोगोफोर एसे बेलासिनि बेरायनि बिफां लाइफां सारि सारि गय बिफां हाग्रा बारिनि लामायानो हावाय सिसिसो। गथ'आ मासे गोलावदों दा केमेरा लेन्सआ फुगार आइ दैमा मावदो लासै लासै सलाय। नै आइ दैमाया बेनो। नै नै जा गिथावना आं बिराद गियो गुसुमगोन दा मट'याव ए नै जे जा गिथावनाखा आयु आं बिराद गिनाय मोनोलै। नै फाथो लामदों फाथो। नै लोगोफोर मोनफैनानै जोङो पास्ता जासिगोन आरो दा। ओमफ्राय सिंग्रायानो गैया, सिंग्रासो जानो लुगैदोंमोन। गय जाबाय, साहा लोंनानै पास्ता जाखांबाय। गय गय गोथाव। नै लोगोफोर 2 नाम्बार आइपुवालि बाप्टिस्ट चार्च मोजाङानो। आं फैफेराखैमोन, खाथियावनो दोङो नै। मादै ख्रिस्टिन मोननिया बेयावनो फैयो लायनो होननानै जोङो बारस'बोबाय आरोना बे गिर्जाथिंनो बेलेग मोनसेयाव थांनोसै जों दा आइपुवालि होननायावनो आइपुवालि। नै दायोहाय जोङो मोनसे दखानाव फैनानै मैगं थाइगं लाबाय आरो। ओमफ्राय बेयाव कलगेट लाबाय जों, कलगेट गैलामोन नालाय। नै जोङो पकरि गुदुं गुदुं सावनाय नुनायखाय न'आव साहाजों जानो होननानै लाना फैबाय आरो। ओमफ्राय जों दा साहाखौ लोंनानै लानोसै आरो आङो दिनैनि भिडिअ'खौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। नेक्स्ट भिडिअ' आरो थाबैनो लोगो मोनफिनलायगोन। दे बिदिब्ला बाय बाय लोगोफोर।